सासे इउटुबार दाख्लै लख्रानि बे रुबिबार बाजाराव बेयाव फाटा गंबानि गस्ला गांसे बायदोंमोन गब्लं गोनां जिला जिथा बेखौनो देखायलायबायलै नायदो नुजोबो दस' गानाबाबो जागौमोन ना गानालासिनो देखायबाबो जागौमोन अबेसे मानो गानखो ओरैनो देखायबाबो जायोमोन गाननाङामोन लागैबा गानबाबो नुखादों ना लोगोफोर बे लामानि सैमा फाग्लाफोरा लोगो मोनफ्लांबा नोंनि बे गस्ला जिला जिथा गानना देखायनाया अख्लाबजोबजांलै नों मायाबा टपाटप मालूम ना ये बड़ी अच्छी बात है सिख्लायाथ' लाजिनो रोंमारालै नंमारगो मानसिया 2 नाम्बार मारखौ ओंखायनो लाजिनो रोङा देखायथारदो फुरा देखायदो मा नुवाखैलाय स्रं नुखादों ना लोगोफोर नुदोंना गानाबाबो जायोमोन फुरा देखायनाबाबो जायोमोन ना मा होननो मानसिया एसे रेन्डिमार इयो ओंखायनो लाजिया थ' लोगोफोर बारा बाथ्रा बुंला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला टाइम मोनथाराखै भिडिअ बानायनो मा होनबावनो डिउटियाव थानाय मानसि टाइम मोना दाबो डिउटिनिफ्राय गनाय लोगोनो मोखां सुवालासिनो दुगैयालासिनो भिडिअ बानायदो लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय कर दो यार तुम्हारे पैसे थोड़ी ना कट रहे कर दो